संसारखौ नों माबायदि मोनो बाबु? आं मोजां मोनो खिन्थु खस्थ' दंना बा। खस्थ' दङ ने? औ बा। औ। औ। जोंनि गैया एसेनो दङ जोंनि जिबनानो मोजां दा। गैयिनिनो ने? औ। अल गैया द बेस्ट आंनिबो गैखाया। आंनिबो गैखाया। गैयालानो मोजां। गैयियानो मोजां दा? औ। खिन्थु सोरबा सिख्लाया माबा बुङोला दङ होमब्लाबो सासे सिंग्राया आंखौ मोजां मोनो होमब्लाबो आं लाया बेखौ। लाया ने? न'बो गैया मा गैया मादि लानो बेखौलाय? औ। बेनो थिग खोथा। बोरै जाहोफैनाय ने? बेखौ मादि जाहोनो? आगे आं न'खौ बानायनि ओमफ्रायनोसो बेखौ लानायनि सेस्था खालामनि। जा लों खामानि माव बेनो आं सानखायोबा। औ। बेनिफ्राय इसिनो गोसो थोनाय दंजोबो? इसोरना दङ न' दङ न'बो बानायनो गोसो थायो इसोरना। इसोरना दङ खिन्थु हाबा मोनाखै थारमाने। हाबा मोनाखै? बैसोआ लैद्राय। गोसो थोलाबायो ने? खोरोमदानि दङ खिन्थु हाबा खालामनो नागिरदों। न'खौ बानायनो रोङाखै थारमाने। आयै अबस्था खाराब। अबस्था खाराब ने? औ बा। अके थेंक इउ राइट। सानैनोनो मोजांलै ने? गैयालानो मोजांलै बेखौनो आं सानो। नंगौ नंगौ कारेक्ट बेनो। जखन देरनाय तखन हारसिं फैखानाय बेखौनो सानो आंबा। नंगौ नंगौलै बा औ राइट। आगे खामानि मावग्रो न' बानायग्रो होमब्लासो बा। बे सथि खोथा बुंदों बा। कारेक्ट कारेक्ट।